गोजोन फुंबिलिनि हामलायनायजों बड'लेण्ड खौराङाव आं रमेन बरा नोंथांखौ बरायबाय। खुलुमबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि थाना रुपहि ओनसोलनि बेन्दोंआव थानाय बरमा जरा ओनसोलनि दाय गैयै साथाम बर' सुबुंफोरखौ आर्मिफोरा दोखो दोखो बुग्लिना हमना लांदों। बाक्सा जिल्लानि गोजोन फोथार कुमारिकाटायाव फैगौ 7 जानुवारि 2015 निफ्राय जानो गोनां एबसुनि 57थि बोसोरारि जथुमानि गाहाय सायनासालि खुन्थियाखौ गायसननाय हाबाफारिया मैया 3 डिसेम्बराव जानानै थांबाय। कार्बि आंलंआव जाब्रबथायजों 5 सुबुंनि जिउ खहा आरो गोबां जोखोम। साननैनि हाबाफारिजों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नोलोबारि बिया बाथौ गौतम बोसोरसालिया सावराय जथुमाया फैगौ 24 आरो 25 डिसेम्बर 2018 आव खुंफुंनाय जागोन। अरुणाचल फाइखि हानजाया सागु NDA-BS नि सोद्रोमा हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि गोजोन फोथार कुमारिकाटायाव फैगौ 7 जानुवारि 2019 निफ्राय जानो गोनां एबसुनि 57थि बोसोरारि जथुमानि गाहाय सायनासालि खुन्थाखौ गायसननाय हाबाफारिया मैया 3 डिसेम्बराव जानानै थांबाय होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्ला कुमारिकाटा दखरा एबसुनि बानजायनायाव फैगौ 2019 मायथाइनि जानुवारि दाननि 7, 8 आरो 9 खालाराव जानो गोनां मिरु एबसुनि 51थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनो थाखाय मैया कुमारिकाटायाव गोजोन फोथाराव तामुलपुर समस्तिनि MLA मानगोनां मुस्रि इमानुएल मोसाहारि आरो मिरु एबसुनि आफादगिरि प्रमद बर' बिथांमोना खुन्थिया गायसनजेननाय जायो होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। खुन्थिया गायसनजेननायनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन मिरु एबसुनि आफादगिरि प्रमद बर', 52 नं तामुलपुर समस्तिनि MLA इमानुएल मोसाहारि, लरेन्स इस्लारि नेहाथारि मिरु एबसु, देबेन बर', EMBTC, बिजित गोरान नार्जारि, MCLA, बिबारानि बर', नेहाथारि आबोफ, सानसुमा बसुमतारि, एमाव राजा ब्रह्म, राफेल दैमारि, दुलाल दास, बि सोमखोर, भजेन डेका आरो ओनसोलनि गोबां रायजो राजाफोर। मिरु एबसुनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा मेलाव बाहागो लानानै बुंथियोदि फैबाय थानाय मिटिंआव ओनसोलनि गासैबो रायजो राजाखौ खौसेयै मदद होलायनो खावलायदों। लोगोसे बानजाय आफादनि मासिगिरि चिनाकान्त बसुमतारि बिथाङा मिरु एबसुनि 51थि बोसोरसालिया जथुमानि खामानि मावनाया मैयानिफ्राय जागायजेनबाय होननानै फोसावो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि थाना रुपहि ओनसोलनि बेन्दोंआव थानाय बरमा जरा ओनसोलनि दाय गैयै साथाम बर' सुबुंफोरखौ आर्मिफोरा दोखो दोखो बुग्लिना हमना लांदों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। श्री जिनसुरं बसुमतारी बसुमतारी मोर एकदम कलेजर पढ़ा लड़ा तो 29 तारिखर राति 12टा बाजी टाइमते नलबारी गरखा रेजिमेंट आर्मी गिला मोर सलिटु घरफोरा उलाय लुगिसि। सलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बे साथाम दाय गैयै सुबुंफोरनि मुङा जाबाय फारियै जिनसोरां बसुमतारी, दिल्ली बर' आरो माइकेल बर'। बे साथाम बर' सुबुंफोरखौ दाय गैया लाबासिनो थांनाय नभेम्बर दाननि 29 खालारनि हरनि 12 बाजियाव गुरखा रेजिमेंट आर्मिफोरा हमनानै लानानै थाङो होननानै मोनथिनो मोननाय जादों। लड़ाजन नाम की आपना लड़ाजने श्री जिनसुरं बसुमतारी बयलार मांस काटे एटु दिलीप बर' आरो एकजनटु बरगाव गावते माइकेल बर'। दुखुनांथाव खोथाया बेनोदि दिल्ली बर' होननाया माइनाव बाजाराव ब्रयलार दानग्रासोमोन। जेबो दाय गैयै सुबुं आरो आद्रा थानाय सानै गथ'आ BA फरायबाय थानाय गथ' होननानै मोनथिनो मोननाय जादों। जिनसोरां बसुमतारिनि बिफाया फोरमायनाय बादिब्ला बिथांनि फिसाज्लाया BA 3rd सेमिस्टारनि आनजाद होनो गोनांखौ आर्मिफोरा हमनानै लांना बे आनजादखौ होनो मोनासै होननानै सुलुङाव फोरमायदों। 30/11/2018 तारिखे कलेजत परीक्षा 3rd सेमिस्टार परीक्षा आसिल এই কারণে পরীক্ষা চলি আছিল এই পরীক্ষাটো মোর লড়াই দিবা পারা নাই। बेनिखायनो बे ओनसोलनि रोजा रोजा सुबुंफोरा दुखु फोरमायदों। बेबायदि दाय गैयै सुबुंफोरखौ बुग्लि बुग्लि बुनाया आयेननि बेरेखा होननानै सरकारनिसिम गोथौयै दुखु फोरमायथि हरदों। আপুনি ওয়ারিস নাই কিবা নাই কিও ধরিবা লাগে আমার বেগটা ধরলি বা কিবা বেটা ধরলি আমি দুখ না পাই নাকি। बे नेमबेरेखा खामानिनि फारसे आसाम सोरखार आरो BTC सोरखारा जेबो खोमा होआखै होननानै ओनसोलनि रायजो राजाफोरा अजद दैखांनायजों लोगोसे दुखु फोरमायदों होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। थांनाय रबिबारनि मोनाबिलियाव कार्बि आंलं जिल्लानि जिरिकेडेन होननाय ओनसोलाव क्रिसमासनि सिगां लावखार ओंखाम जानो थांनाय 100 सुबुंफोरनि ट्रेभेलार गारिया ट्राक गारिजों सौग्रावनानै गोबां सुबुंनि जिउ खहा आरो जोखोम जादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। खौराङाव फोरमायहरनाय बादिब्ला जाब्रबथायाव गासै 5 सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ दिफु देहा फाहामसालिसिम दैथायहरो होननानै खौराङाव मोनथिनो मोननाय जादों। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार तुलिराम रंहां बिथाङा जाथायनि सोमोन्दै बिजिरनो जाथायथिलियाव सहैयो होननानै खौराङाव मिथिबावनाय जादों।
साननैनि हाबाफारिजों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि बोसोरसालिया सावराय जथुमाया गांगुमाखा गामि आफादनि बानजायनायाव 24 आरो 25 डिसेम्बर 2018 आव खुंफुंनाय जागोन होननानै खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। अरुणाचल फाइखि हानजाया सागु NDFBS नि सोद्रोमा हमदों होननानै सुलुङाव मोनथिनो मोननाय जादों। सुलुङाव मोनथिनो मोननाय बादिब्ला थांनाय दान मोननै सिगांनिफ्रायनो अरुणाचल हादोरसानि फाइखि हानजाफोरा म्यानमार हादोराव थानाय NDFBS नि बादानिफ्राय सोद्रोमाफोर थांलाय फैलाय खालामनायफोरखौ नोजोर होबोगासिनो दंमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। बेबायदिनो मिजोराम हादोरसानि बिसायख'थिखौ नोजोर होनानै साखाथि फाखाथि थानाय हादोर आरो हादोरसाफोरनि सिमाफोरखौ बन्द खालामनानै बेंनानै लादोंमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। बेफोर खामानिखौ गोख्रों खालामनो थाखाय अरुणाचल हादोरसानि फाइखि हानजाफोराबो जुथायै सीमा ओनसोलफोराव संदानबोगासिनो दंमोन होननानै खौरांनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। बेनिनो फिथाइ महरै भारतीय आर्मी बिफाननि रेड हर्न्स आरो आसाम राइफल आरो जयरामपुर पुलिसा 2 डिसेम्बरनि मोनायाव जुथायै संदाननानै सागु नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड संबिजित NDFBS उदखारि हानजानि सोद्रोमाफोरखौ हमनो हायो होननानै सुलुङाव मोनथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।